हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि माय एक्सपिरियेन्स इउटिउब चेनेलाव बरायनाय थाबाय बेजों लोगोसे आं दिनै नोंथांमोनखौ मोनसे नुथायनि सेराव लानानै फैदों आं नैबे समाव मोनसे मालपे होननाय मोनसे लैथोनि रुगुं बे लैथोनि रुगुङाव आङो बेरायनो फैदों स' लैथोनि मुङा मा बेखौ आङो उनावहाय बुंसिगोन आंजों लोगोसे दं सासे लोगो दंफायो आरो सानै दंफायो बिसोरो एसे गोजानाव दं स' आंजों लोगोसे सासे लोगो दं बिथाङानो जाहैबाय कुंदन बिथाङा दंफायो अरे कुंदन भाई कैसे कहाँ पर हम अभी मालपे बीच उडुपी कर्नाटक में मालपे बीच उसमें है अभी हम थोड़ा एंजॉय करने वाला है सो लेट्स गो गाइस बिब्दिनो गोबां सुबुङा गावसोरनि न'खरनि सुबुंजों गावसोरनि जा फेमिलिसफोरजों बिदिनो गोजोन लानो थाखाय लैथोनि रुगुङाव लैथोआव दुगैनो फैयो गेलेनो फैयो रंजानो फैयो गावसोरनि जा दुखु बेफोरखौ बावगारनो थाखाय बिथांमोना बेसिम फैयो बेखौ आङो मोनथिनानै मोननाय बायदिब्ला बिब्दिहाय फैयो स' जा थासारि बे थासारियाबो जोबोद गोजोन बारहावायाबो जोबोद गोजोन सुदेम बार बारो आसा खालामदों नोंथांमोनाबो मालाबाफोर बिब्दिहायनो सुजुग सुबिदा लानानै बिब्दि बेरायफैगोन होननानै आं आसा बानायनाय थाबाय स' नायलांबाय था लोगोफोर आरो गोबां नुथायखौ आं नोंथांमोननि सेराव दिन्थिनो नाजागोन नायबाय था लोगोफोर आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो इन्जय खालामफागोन होननानै आसा बानायनाय थाबाय जोङो दुगैनो नागिरदों स' दुगैगोन जोङो दायो स' नायबाय था लोगोफोर थायो जोङो खौसे जाना जुगामि बे बर' गामि रंजा बाजा खामनि सोदोबजों सिफुंनि देंखोजों बोराय बेन्थ सेंग्रा सिख्ला आयु बेसे रंजाथाव दानाय लुनाय लैथोनि सेरनिनो मोनसे नुथाय एसे उखैनाय मोनबाय स' दायो एसे जाना लाग्रोनोसै स' बिनि उनाव नोंथांमोनखौ आरो दिन्थिनो सानदों दायो जोङो एसे जाना लानि उदैयाबो एसे मानखांबाय उखैबाय दायो जाना लानोसै उदैया मानखांनो थाखाय बेखौ बुङो साम'सा चाट बेजों लोगोसे सिंग्रा जायखौ जों बुङो सिंग्रा बे सिंग्राजों गोबां रोखोमनि मिक्स खालामनाय जादों बेखौ दा जाग्रोनोसै बिथाङा जाहैबाय गान्धीजी माहारियारि बिफा जायनि सेराव जाग्रा बेसादोब्ला दाउ सैमायाबो फैनो गियोमोन मानो होनब्ला बिथाङा थखन लायोमोन स' बिथाङानो जाहैबाय गान्धीजी बेबो जाबाय मोनसे रोखोमनि गेलेनाय दिनै गोबां रंजाबाय गोबां गोजोननाय लाबाय एसे लोगोफोरजों बेरायनानै लैथोनि सेराव फैनानै एसे गोजोननाय लाबाय रंजानाय लाबाय नाय मोनबाय बिब्दिनो जों जेरै बेरायनो फैदों बिब्दिनो गोबां सुबुङा बेवहाय बेरायनो फैयो रंजानो फैयो स' न'नि फेमिलिसजों लोगोसे बा सोरबा रिलेटेडजों लोगोसे बिदिनो बेरायनो फैयो गोजोन लानो फैयो बिदिनो गोजोननाय लायो स' बिदिनो दिनै गोबां रंजाबाय गोजोननाय मोनबाय बेरायनानै स' नोंथांमोना
आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनायजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होयो जाहाथे आंनि फैबाय थानाय भिडिअसफोरनि नटिफिकेसना नोंथांमोननि सेराव नुजाथियो आरो आङो जोबथारनायाव आङो बेखौ फोरमायनो सानो जि आङो जाय लैथोआव दायो लैथोनि सेराव बेरायनो फैदों बेनो जादों आरब लैथो जायखौ जोङो आरब लैथो होननानै मिथियो बे आरब लैथोनि मोनसे रुगुं बियो बेरायनो फैग्रा बेनो जाहैबाय बे आरब लैथोनि रुगुं स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो आंनि भिडिअखौ अनसायगोन आरो साबस्क्राइब खालामगोन लाइक खालामगोन बेखौ आं आसा फारिनायजों लोगोसे आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै स' बाय बाय